दिनैनि गोदान मोनसे भिडिअ फिन खेब बयखौबो बरायनानै लानाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङावहाय मोनसे जोबोद इम्परटेन्ट टपिकनि सायावहाय भिडिअ लानानै फैलायबाय। नोंथांमोना भिडिअखौ स्किप खालामालासिनो जोबजासिम नायलांबानो जाबाय। ससियेल मिडियायाव दायो मोनसे टुइटार पस्टआ भाइरेल जानायखौ नुनो मोनगासिनो दं, जेरावहाय बिस्वजित दैमारी बिथाङा 2018 मायथाइनि 25 फेब्रुआरि मान्थआवहाय जोंनि मिनिस्टार अफ ट्राइबेल एफेयार्स अफ इन्डिया जुवेल अराम बिथांखौ लोगो हमहैनाय मोनसे टुइटार पस्ट, जाय टुइटार पस्टखौ जुवेल अराम बिथाङा गावनि टुइटारनि गेजेरजोंहाय शेयार खालामदोंमोन। बै मोनसे टुइटार पस्टआ दायो ससियेल मिडियानि गेजेरावहाय गोबां भाइरेल जानायखौ नुनो मोनगासिनो दं। बै टुइटार पस्टआ मा आं नोंथांमोननो स्क्रिनाव होनानै होगोन, लोगोसे आं फरायलांफागोन। नोंथांमोना मोजाङै खोनासंलांबानो जाबाय बै टुइटार पस्टनि गेजेरजों जुवेल अराम बिथाङा मा फोरमायदों। भिडिअखौ जागायजेननायनि सिगां नोंथांमोननिसिम गुरैयै खावलायनाय, नोंथांमोना आंनि चेनेलाव गोदानब्ला चेनेलखौ अननानै साबस्क्राइब खालामनानै लादो। नोंथांमोना आंनि चेनेलाव बेबायदिनो गोदान आपडेटफोरखौ मोननो हागोन। थौदो बिदिब्ला दिनैनि भिडिअखौ जागायदिनि। नोंथांमोनाथ' दायो मिथिखागौ जोंनि आसामावहाय मोन 6 हारिफोरा एसटि मोननांगौनि थाखाय गोख्रों सोमावसारनायखौ नुनो मोनगासिनो दङ। आसामाव थानाय मोन 6 हारिफोरा एसटि मोननांगौनि थाखाय गोख्रों सोमावसारनायनि हेंथायै जोंनि आसामाव थाखानाय ट्राइबेलफोरखौ लानानै सिसिट'वानि बानजायनायावहाय थांनाय 10 नभेम्बर खालारखालि गुवाहाटी सनापुरनि मिनि स्टेडियामावहाय मोनसे गोख्रों हेंथा सोमावसारनायखौ आसामाव थानाय मोनफ्रोम ट्राइबेल हारिफोरा लोगो नांनानै, जायफोर मोन 6 हारिफोरा एसटि दाबिदोंमोनना, बैसोरनि हेंथायै गोख्रों सोमावसारनाय हाबाफारिखौ लादोंमोन, जेरावहाय जोंनि ट्राइबेल हारिफोरनि गोबां लाख सुबुंफोरा बाहागो लाहैदोंमोन। दा नैबे मोनसे खोथाखौ नोंथांमोना मा सानो आं बेखौ मिथिया। थांनाय बिटिसि एबा बिटिआर इलेक्सनाव हाग्रामा महिलारी बिथाङा इलेक्सन केम्पेइननि गेजेरजोंहाय मोनसे बाथ्राखौदि बुंदोंमोन जे आदिबासि एबा कच राजबंशी सुबुंफोरनि गेजेराव इलेक्सन केम्पेइन खालामनाय टाइमाव हाग्रामा महिलारी बिथाङा नैबे मोनसे बाथ्राखौ बुंदोंमन। एसटि नांगौना हानि फाट्टा नांगौ होननानैहाय हाग्रामा महिलारी बिथांखौ मोनसे केम्पेइननि गेजेरावहाय कुइसन खालामनायखौ नुनो मोनदों, बा एसटि बा हानि फाट्टा जासिनायखौ नुनो मोनदों। दा बैखौ लानानैनो आदिबासि एबा कच राजबंशी हारिनि सुबुंफोरखौहाय एसटि मोननांगौनि थाखाय गोख्रों सोमावसारनायखौ नुनो मोनदों। मानोना सिगाङावनो जासिखाबाय नालाय, दा बैसोरबो गोख्रोङै गावसोरनि मोननांगौखौ मोननो थाखाय सोमावसारनायखौ नुनो मोनदों। दा नोंथांमोना बेनि सायाव मा सानो कमेन्ट सेक्सननि गेजेरजों फोरमायहरबानो जाबाय। आं सानदों आरो बैफोरबादि बुंनायनि थाखायनो बैसोरबो दाबिनो थाखाय साहस मोनदों होननानै आं बे मोनसे खोथाखौ सानदों। दा गुबै बाथ्राया बेसोदि बिस्वजित दैमारी बिथाङा 2018 मायथाइनि 25 फेब्रुआरि खालारावहाय जुवेल अराम, जाय मिनिस्टार अफ ट्राइबेल एफेयार्स अफ इन्डिया, बेनि मिनिस्टार, बे बिथांखौ मानि थाखाय लोगो हमहैदोंमोन बेवहाय दङ। जुवेल अराम बिथाङा गावनि मोनसे टुइटार पस्टनि गेजेरजों फोरमायनानै होदों। बे टुइटार पस्टआनो मा आं नोंथांमोन नैबे साइडआव होनानै होगोन, नोंथांमोना नायलांबानो जाबाय। बेवहाय लिरदों, ए डेलिगेशन अफ बिटिएडि कच राजबंशी सनमिलनी क'क्राझार आसाम लेड बाय श्री बिस्वजित दैमारी एमपि राज्य सभा called on me at my residence office, New Delhi, and submitted a memorandum regarding inclusion of Koch Rajbongshi community in the list of scheduled tribe. दा नोंथांमोना बे पस्टखौ नुनानै मिथिनो हाबाय जानांगौ। आं नोंथांमोननो गोरलै बाथ्रायावनो फोरमायनानै होनि, बिस्वजित दैमारी बिथाङा कच राजबंशी हारिखौ शिड्युल्ड ट्राइबनि मान मर्यादा होनांगौ होननानै जुवेल अराम बिथांनो मेम'रेन्डामखौ साबमिट खालामहैदोंमोन। बेसेबां मायथाइयाव होननानै बुङोबा 2018 मायथाइनि 25 फेब्रुआरि खालाराव बेखौ जुवेल अराम बिथाङा गावनि मोनसे टुइटार पस्टनि गेजेरजोंहाय शेयार खालामदोंमोन। आरो बे मोनसे टुइटार पस्टखौहाय प्रेजेन्ट डेआवहाय ससियेल मिडियानि गेजेरजों गोसारनायखौ नुनो मोनगासिनो। दा नोंथांमोना बे टुइटार पस्टखौ नुनानै मा सानदों? बिस्वजित दैमारी बिथाङा दि कच राजबंशी हारिनि मानसिफोरखौ शिड्युल्ड ट्राइबनि मान मर्यादा होनांगौ होननानैहाय मेम'रेन्डाम साबमिट खालामहैदोंमोन। दा नोंथांमोना बिस्वजित दैमारी बिथांनि बेबायदि मेम'रेन्डाम साबमिट खालामहैनायखौ लानानै मा बुंनो सानो कमेन्ट सेक्सननि गेजेरजों फोरमायहरदो। दिनैनि भिडिअआ एसेनोसै, लोगो मोनफिनगोन गुबुन मोनसे भिडिअआवहाय। बाय बाय।